যে মো কয়েকদিন ওয়াথি নকবার করে যে সিনি পৌর সাব ডিভিশন আন্ডারা যে নক বাই বেমানি ओमफ्राय आबरमती कक सालायगा सिनि SDM बाय रेसपन्ड खालामनो माखा ओमफ्राय बबो क्राइटेरिया फुल डेमेज हाफ डेमेज किसे मिसे बायमानि आबरक बेबंनो बो केटागरि खमजांनाय आबरक सालायगा मनो साका जे ताबुक जे बायजाग एकदम पुरा बायसुक थांगा जे सिभिल केमो तंग तनाय रंनो बंनो फार्स्ट प्रायोरिटी दिनां थुन जे एकदम डेमेज जों थांबाय क्या ओमफ्राय आउन परे फार्दार जे किसे मिसे बायजाग बंनो खालायनां थुन नकनो सालायगा बोकाम रेस्पॉन्ड देखा ओमफ्राय जों साइमा का फुल डेमेज होनोखाय 1,20,000 माननाय ओमफ्राय ताबुक पुलिस सिगां 1,20,000 नि 15% ताबुक बंनो किसे मिसे सामुं खायनानै बागै बंनो दाबि रिजार्टनाय ओमफ्राय भेरिफिकेशन कमप्लीट माने यागुलो हांखाय जे 15% दिवै जे बाकी तंमनि रां ओ रांनो बरक फुलफिल खालिनाय बसाव जरा तो 20 लाख दाखिनो खालायनाय ने बलाय गाहाम न रेस्पॉन्ड माखा बरक गाहाम न so मोते केना सावमा खलायनाय कारण के मो हाय जराव नक बायनाय रंनि बेले के खारि मासिकजा कारण नक तंखाय सिसिं लेनानै जरा फानो मानो नक सि बाय थाङाखै बर तंनाय बंनो कक वान सुबै बेले के आंबो फैसा मिया मुइ दङ आबैनो सालबुन बुमनो बंनि बागै खासि गय दङ मे तिनि कक सामाय जाबलो तो बसाव मो एक दिन बिसनो खलायदों नाय नै जोंके जरा माना सिंनाय आगे मतो स्टेट गभर्नमेंट SDM नि तरफ থেকে आं पार्सनेलि आंनि तरफ থেকেबो आं आंनि PDDC नि तरफ থেকেबो आं बुखलायनो दं हामबाय।